Welcome नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल बरायबाय। दिनैनि गोदान भिडिअआव सासे मानसि फैगोन। बिनि मुङानो जाबाय अजय। बि दोंसे गान मोसागोन लामा थाबाय थाबाय आथिं साजोब्बाय होननायखौ। लामा थाबाय थाबाय आंनि आथिं साजोब्बाय मपेदाबो हनै आंनि थावांजोब्बाय दिंखिया खानाया नोंनि राखेब लाजोब्बाय सेलफि लायै लायै गासैखौबो बावजोब्बाय दसे बेरायबानो आंहा रागा जोंजायो गावहा बाथाय मोनाजासे बेरायबाय थायो जुमाय एसे लोंबानो हो आंहा दाय जायो गावहा बाथाय सिरि सिरि बियार होलायो थेंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय। नोंथांमोना मोसानायखौ माबायदि नांखो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनो हागोन। भिडिअखौ मोजां नांदोंबा आरो लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दा बाव लोगोफोर बाय।